दिनै प्रमद बर' सारनि दैदेननाय जेनाखि सरकार बे सरकारनि जेनाखि नीति आरो आदर्श बेखौ मोजां मोननानै जोंहा सेन्ट्रेल BSUनि माखासे दैदेनगिरि आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSUनि माखासे दैदेनगिरि राफोद दैदेनगिरि जेनाखि लाइमोनफोर बिथांमोनहा दिनै UPPL हान्जायाव जयेन जाफैदों आरो बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोजों बरायनानै लादों आरो फैबाय थानाय समाव फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो इलेक्सन गेलेनायजों लोगोसे समाजखौ मोजां दानो थाखाय जोङो ज'यै आखाइ हमलायनानै हान्थिलांनो थाखाय जोङो बिथांमोननो मिजिं होदों। साबैसे जयेन जादों? दिनै जोंहा जयेन जानाया 10 जन जयेन जादों आरो बिथांमोनहा डिस्ट्रिक्ट आरो सेन्ट्रेल लेभेलनि गासैबो साफा साफा राफोद दैदेनगिरि। इयुथ हिसाबै मा साखाफोरा फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय? प्रमद बर' सारा बांसिनै जुदि खामानि मावोबा गासैबो इयुथखौ लानानैनो खामानिखौ मावो आरो फैबाय थानाय जेनाखि बिसायख'थि BTCनि बिसायख'थि बेवहाय जोंनि जेनाखि खामानि ग्राउन्डनिफ्राय लानानै टप लेभेलसिम बियो गासैबो जाजोब्बाय आरो जोङो जोंनि दैदेनगिरि जोंनि गासैबो मावथिफारिया बिथांमोनहा जोंनि रायजो राजानि नांगौखिनि रायजो राजानि गांनाय उखैनाय रायजो राजानि जेनाखि अभाब अभिजुग बेवहाय गसंथानानै दं आरो रायजो राजाफोरजोंनो थानानै खामानि मावबाय थादों। दा बेफोर खामानिया जोंना सोलिबाय थादों आरो फैबाय थानाय इलेक्सनाव UPPL सरकारा प्रमद बर' सरकारा फिन खनसे फैबावगोना खाथां जानानै दङ। माब्ला खुंजागोन? जोङो मिन्थिनाय मथे दाबोथ' फाइनाल जेबो डिक्लेरेसन जायाखै। सेप्तेम्बर दाननि जेनाखि जोबनायहालागै सप्ता बे जोबनायहालागै सप्तायाव खुंजागोन। दा जेब्ला फाइनाल डिक्लेरेसन जागोन इलेक्सन कमिसननिफ्राय अब्लासो जोङो बेखौ बुंनो हागोन। लाइमोनफोरखौ मा खावलायनो सानो नैबे